खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों खांख्राइ राजा आरो मोसा राजानि सल'। खांख्राइ राजाजों मोसा राजाजों जुद्ध जादोंमोन आरो माने सासे राजानि रायजोआव बिराद गिदिर बिलो दं आरो दैमा। बे दैमा सेराव खांख्राइ राजाया आदार जानो जमनानै थादों आरो ना एम्फौ एनला जमनानै थादों आरो बियो। एसे समाव मोसा राजाया बे दै सेर सेर थाबायबोदों आरो मोसा राजाया थाबायबोनायाव खांख्राइया दाबुखौ सानानै दोनदों आरो फुवारनानै दाबुखौ मोनबानो माबा मोनसे फैबानो अख्रेबनानै खांख्राइयाबो जानो होननानै रेडि जानानै दङ आरो। बेनिफ्राय मा जायासै, मोसायाबो दै सेर सेर आदार बेदर नागिरनो फैगासिनो दंमोन आरो रायजोफोर। बेफोर गोदोनि सल' आरोखि। बेयो मा खालामनो, बोराय बोराया खोन्थालांदोंमोन बे सल'खौ, दा बेखायनो आं नोंथांमोननोबो खोन्थानाय जादों आरोखि। दाना खांख्राइयाबोथ' दाबुखौ फुवारनानै सानानै दङ। दाना खांख्राइयाबो सानानै दङ नालाय मोसायाबो फैगासिनो दं आरो। दाना मोसाया नुफैबाय खांख्राइखौ, हाब साला खांख्राइ राजा, नों बेबादिसो दाबु फुवारनानै दङ, नोंथ' आंखौसो खेबनो नागिरदों, ओरै होनबाय मोसाया। तखन नाखि खांख्राइया बुंबाय, औ नों मानो आं आदार नेनानै थानायाव नों बेजों मानो फैनांगौ जाबाय आरोखि खांख्राइया। जेला खांख्राइया बिदि होनो मोसाया रागा जोंबाय, हा आंबोथ' आदार बेदर नागिरदों, नों मानो लामायाव थाथेनांगौ, हगार, ओरै जाबाय आरो। दाना खांख्राइयाबो रागा जोंबाय, आंथ' हगारा, आं दाबु फुवारनानै सानानै थाखानायखा, आं हगारा जाबाय आरोखि। दाना हगारा नालाय मोसायाबो रागा जोंबाय, खांख्राइयाबो रागा जोंबाय। मोसाया रागा जोंनानै बुंबाय, ओइ खांख्राइ राजा, नों अख्रेबगासिनो गैया, नोंखौ दानो अख्रेबनो हायो आं गोसो जाबा होननानै मोसाया रागा जोंनानै खांख्राइखौ बिदि बुंबाय आरो। दाना खांख्राइयाबो रागा जोंबाय, नों जुदि मोसा एथ' गिदिर मोसाब्ला नोङो आंखौ अख्रेबनो हायोब्ला अख्रेब अख्रेब, नों हायोब्ला अख्रेब, आंबो नायगोन जाबाय आरोखि। हाब मोसाया रागा जोंबाय, एफा फिसा खांख्राइयानो आंखौ एथ' गिदिर खोथा बुंबाय नोङो, बिदिब्ला आं नोंखौ अख्रेबगोन दानो, ओरै जाबाय। हा खांख्राइयाबो रागा जोंबाय, हायोबा अख्रेब दानो। बेबादि रागा जोंलायलायबाय, खांख्राइबो रागा जोंबाय, मोसाबो रागा जोंबाय, खांख्राइबो रागा जोंबाय, मोसाबो रागा जोंबाय। दाना मोसाया फावसयनानै बारसिननानै अख्रेबनो नागिरबाय आरोखि खांख्राइखौ। खांख्राइयाबोथ' दाबुखौ जा गुवार साजाय साना दोनखाबाय, रेडि जाबाय आरोखि खांख्राइयाबो। मोसायाबो रेडि, नोंखौ आं नागारा दिनै, ओरैनो आदार ओंखाम उखैनानै फैखादों, नोंखौ आं दिनै अख्रेबनानै जायाब्ला नागारा, ओरै जानानै मोसायाबो नोगोद जोंबाय आरोखि, बिराद जोंबाय आरोखि। दाना दे होमबा रेडि जादो, आं नोंखौ अख्रेबनोसै होनबाय। दे नोंबो रेडि जादो आंखौ अख्रेबनो, अख्रेबदो जाबाय आरोखि। मोसाया ओरैबादि रागा जोंनानै एक दुइ थिन होननानै अख्रेबनो नागिरना बारसिननानै एखेबारे अख्रेबनो नागिरबाय आरोखि। जेब्लानो अख्रेबनो नागिरो खांख्राइयाबो दाबुखौ एखेबारे सानानै दोनखानाय नालाय ओइबासिनो सालायाव थे अरबाय आरो। ओइबासिनो सालायाव खेबबाय खांख्राइयाबो सालायाव खेबबाय नालाय। ओरैबायदि मोसाया दासिबाय आरोखि, फिरिबाय। दाना मोदोमासो खांख्राइना सिरिबाय, दाउबो दाबुआ गायाखिसै, सालायाव थाबथाबाय आरोखि, अरबाय आरोखि। ओरैबायदि मोसाखौ सालायाव खेबदों, खांख्राइनाथ' मोदोमा गाब्लाबो दाबुआ गाया। एकदम मोसाखौ जि आख' फाख' खालामबाय, एकदम सालायाव खेबना आयदै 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 जाबाय आरोखि। मोसाया आयदै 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 आयदै, आंखौ सोर रैखा खालामबावगोन? खिजानाय खांख्राइया साला गावहा गुगाबाय, दाबुआ आंखौ सालायाव खेबबाय, आं दाना मा खालामबावनांगौ, आं मा जाबावनांगौ जाखो, आंखौ सोर रैखा खालामबावनो? ओरैबायदि मोसाया दाख्राय दाख्राय गाबै गाबै एखेबारे खारलाबायबाय आरोखि, खारै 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 खारलांबाय। दाना खांख्राइया जाबाय, साला बेथा, दासो मोनबाय नोङो, आंथ' थालांबाय, आंनि दाबुआथ' नोंखौ खेबनानै थांबाय, नोंखौ सोर रैखा खालामबावनो साला मोसा राजा, खांख्राइ राजानि गोहोखौ नुवाखै नोङो? ओरै जाबाय आरो। दाना एखेबारे गाबै खारै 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 एखेबारे थांबाय। सासे बोराय बुरैया माने सान्द्रि खबाइ खाथि जेरगासिनो दं आरो, सान्द्रि खबाइनि खाथि जेरगासिनो दङ। दाना एखेबारे मोसाया थांनानै बुंहैबाय, आबौलै आबौ आबौ, आंखौ अननानै रैखा खालामदो, खांख्राइ राजाया आंखौ खेबबाय, साला गावहा गुगाबोबाय, आंखौ सालायाव खेबबाय, आंखौ अननानै रैखा खालामदोलै आबौ, ओरै होनहैबाय आरोखि। दाना बोरायाबो होनबाय, अह जानाय नङालै आबौ, नोंसोर जाबाय मोसा राजा, दानो नोंनि सालायनि खांख्राइ दाबुखौ बोखारना होयोब्ला नों दानो आंखौसो जानो बिगोनलै, आं हानाय नङालै, नोंनि सालायनि खांख्राइ खेबनाय दाबुखौ आं बोखानो हानाय नङा जाबाय आरो। एकदम बोखादोलै आबौ, बोखादो अननानै, नङाबा आं थैथारनोसैलै आबौ, आं नोंखौ जायालै आबौ, आं नोंखौ मालाबाबो जानाय नङा आबौ, नों आंखौ बोखादो आबौ, आंनि सालायनि दाबुखौ बोखादो, खिजानाय खांख्राइया आंखौ खेबनानै गावहा थाबोबाय, दाबुआ खेबनानै फैबाय, आंखौ बोखादोलै आबौ, आंनि सालायनि दाबुखौ बोखादो जाबाय। ओहोलै आं हानाय नङालै आबौ, आं हानाय नङा आबौ, आं बोखानाय नङालै आबौ, नों दानो सालायनि दाबुखौ बोखायोब्ला आंखौसो जानो नागिरगोनलै आबौ, ओरै जाबाय आरो। बोराया गिबाय, माने मोसाफोरखौथ' गिखानांगौ नालाय। दाना एखेबारे अह आबौ, नों बोखायाब्ला आं थैनोसै आबौ, आंखौ अननानै बोखादो, सट सट थिन सट आबौ, नों आंनि सालायनि खांख्राइ दाबुखौ बख'दो, आं नोंखौ जायालै आबौ, आं नोंखौ जाया, नों जाजानो दागि आबौ, एखेबारे अननानै आंखौ माने रैखा खालामदो आबौ, आंनि सालायनि खांख्राइ दाबुखौ बोखादो आबौ, आं नोंखौ जाया आबौ, आंखौ रैखाल' खालामदो जाबाय आरो। दाना बोरायाबो मा खालामबाय, दाना बोरायाबो अनबाय, अननाय फैबाय बोराया, दे दे नों जुदि समाय लाखालायबायबा, नों समाय लाबायबा, आंखौ जाया होनबायबा, दे आबौ दे, होमब्ला नों समाय लाखाबायबा आं बोखानानै होनोसै जाबाय आरोखि। दाना बोराया एखेबारे मा खालामबाय, खांख्राइ दाबुनि खेबनाय सालायाव एसे एनै आखाइजोंबो बोखानो हाया, दाबा लायनानै मा खालामबाय, मोसानि सालायनिफ्राय खांख्राइ दाबुखौ एखाबाय आरोखि, एखाबाय। दाना एखानानै एखेबारे खांख्राइ दाबुखौ एखानानै होबाय आरोखि मोसानिफ्राय। दाना मोसाया आराम मोनबाय, आयदै आयदै नोंसोर रैखा खालामबायलै आबौ, नों बिराद मोजां रैखा खालामबाय, नों नङामोनब्ला आं थैखाबायमोन आबौ, नों आंनि खांख्राइ दाबुखौ सालायाव खेबनायखौ एखानानै होबाय आबौ, बिराद मोजां जाबाय। आयदै हाबाब, जानाय लोंनाय गैया आबौ, उदैयाबो आदार रसा नांबाय आबौ, आं मा खालामबावनो आबौ, आङो मोनब्ला नोंखौनो जानो लुबैबायमोनलै आबौ, ओरै होनबाय आरोखि मोसाया। हाब आबौ, नों आंखौ जाया होननानै गले गले रैखा खालामनो थिनलायबाय, समाय लालायबाय आबौ, नों दाना आंखौसो जानो नागिरबाय। हाब आबौ, बेथ' बिराद अननाय जागोनलै आबौ जाबाय। ओंलै आबौ, आं नोंखौ जायाबा नागारनाय नंला आबौ, आंहा उखैनायानो हाथारला आबौ, आं मोनजायैया गोबावसै आबौ, अननानै आंखौ नोङो जाहोदो आबौ जाबाय आरोखि। हाब आबौ, नों बोरै बेबादि सानखो आबौ? बेबादि होननानै मोनथियोमोनब्ला आं नोंखौ सालायाव खांख्राइ दाबु खेबनायखौ आं बोखारना होनाय नङामोनलै आबौ। नों समाय लालायथारबाय नालाय आबौ, दा आं बेखायनो बोखारना होबाय आबौ। दाना नों आंखौसो जानो नागिरबाय। औ आबौ जाबाय आरो मोसाया। औ आबौ, आं नोंखौ जानोसै, आं नोंखौ जायाबा थांनाय नंला आबौ, आं उखैनाया हालिया जाबाय आरो। हाब आबौ, नोंथ' अननाय सानबायना, दे दे आबौ, नों आंखौ जानो नागिरथारबायबा, जानो लुबैबायबा, दे आबौ, नोङो अखाफोर दानसेयाव फैदो आबौ दे, आङो बिराद मोजां मोजां जानानै मेजेम जानानै थानोसै आबौ, बोराय मानसिथ' मेजेम गैया, दा आङो मेजेम जानानै थानि आबौ, जेब्ला मेजेम जागोन होमब्ला नों जानोबो गोथाव मोनगोनलै आबौ। थां, अखाफोर दानसे जानाय लोगो लोगो नों फैदो आबौ, ओमफ्राय आंखौ जाफैदो, आंहा जाथि बंस' दङ, जाथि बंस'नो रायलायस्रांनोसै, मोखां नायलायस्रांनोसै, बेरायस्रांनोसै, ओमफ्राय ओरै फारसेथिङै जाथि बंस'नाव जायै लोङै फुंनानै फैनोसै, नों होमब्लाना अखाफोर दानसेनि उनाव आंखौ जाफैदो आबौ, ओरै होनना बुंबाय। दे आबौ दे, मोसाया बुंबाय आरो, दे आबौ दे, नों अखाफोर दानसे सम बिबायब्ला आरो नोंहाबो जाथि बंस' नायनो लुबैबायबा, दे आबौ नों फुंनानैल' थादो, आं होमब्ला अखाफोर दानसेनि उनाव नोंखौ जानो फैनोसै दे आबौ दे जाबाय आरो। औ आबौ जाबाय बोराया, औ आबौ नों अखाफोर दानसेयाव फैदो, आं नोंजों जाजानोसै आरोखि, ओरै होनबाय आरोखि। दे आबौ होमबालाय आं थांनोसै, अखाफोर दानसेनि उनाव फैनोसै आङो दे आबौ दे जाबाय आरोखि। दाना मोसाया थांबाय, मोसाया थांबाय नालाय बोराय बुरै गाबलायलायबाय, सिन्था खालामबाय, नायदो बुरै, मोसाखौ अननानै आङो सालायाव खांख्राइ दाबु खेबनायखौ बोखारना होलायबाय, दाना आंखौसो जानो नागिरबाय, बेथ' जाफैखासिगोन, अखाफोर दानसेयाव फैखासिगोन, ओरै होनबाय आरोखि बुरैनो। दाना बुरैया मा होनबाय, नै बोराय, बेखौ सिन्था खालामो नामा नोङो? जेरै हागौ ओरै अखाफोर दानसे जाहां जाहां जायोब्ला थिनथ्लां गोखै बायदिसिना गोखै जानानै उदैखौ जुलाद खालामनांगौ बोराय, उदैखौ जुलाद खालामदो, जेब्ला बे फैयो होमबा उदैया गुर गुर गार गार गाबोब्ला, गुर गुर गार गार होननानै बुङोब्ला उदैया, होमब्ला मोसाया सोंगोन, मा जाबाय आबौ मानो गाबदों उदैया होनना बुङोब्ला, खांख्राइ ओंखारनो नागिरदोंलै आबौ, खांख्राइ, ओरै होनना बुंदो, खांख्राइ ओंखारनो नागिरदों, नोंखौ जाय खांख्राइया खेबनानै दाबुआ फैदों, बे खांख्राइया आंनि उदैयाव दंफैयो जाबाय आरोखि बोराया। बेबादि बुं होननानै बोरायखौ फोरोंबाय आरोखि बुरैया। दाना बोरायाबो गोसोआव लाबाय, गोसोआव लाबाय बोराया, फैथोंसै एबार, जेरैबायदि अखाफोर दानसे जाबानो आङो एखेबारे थिनथ्लां गोखै बायदिसिना जाना उदैखौ जुलाद खालामखानोसै, जै मोसा फैबाय उदैया गुर गुर गार गार गाबोब्ला, मोसाया सोङोब्ला, माने आङो खांख्राइ दङ आबौ उदैयाव, माने खांख्राइया दानो ओंखारगोन आरोखि, ओरै होननानै बुंनोसां जाबाय आरोखि। दाना मोसायाबो माला अखाफोर दानसे जायो, माला अखाफोर दानसे जायो बेखौ सानगासिनो बोरायखौ जाफैनो। दाना दिनैबो थायो गाबोनबो थायो, अखाफोर दानसेया जाबाय आरो। अखाफोर दानसेया जाबाय, दाना अखाफोर दानसे जाबाय नालाय मोसाया फैगासिनो दं, मोसाया फैगासिनो दं। दाना फैनानै गाबज्रि फैबाय, आबौलै आबौ आबौ जाफैबाय, ओइ आबौ मा मा, फैदो फैदो आबौ फैदो फैदो, ओरै जाफैबाय। हाब आबौ, आङो अखाफोर दानसे जाया लोङा थादों आबौ, नोंखौ जानोनो उखै हाबनानै थाबायलै आबौ, गोख्रै जाथारनोसै नोंखौ, ओरै जाबाय आरो। रब्रा आबौ र' र' दसे थाथ'ना आबौ, रायलाय रायलाय होनलायसो आंखौ जानो हागोनब्रा आबौ जाबाय आरोखि मोसाखौ बोराया। दाना मोसाया बुंबाय, दे दे आबौ बिदिबालाय आंबो दसे रायलायनोसै, ओमफ्राय नोंखौ जानोसै, उखैनायाबो हाथालालै आबौ जाबाय आरो। दाना बेबायदि रायलायफुनायाव उदैया बोरायना गेवग्रेव गुग्रु गेवग्रेव गुग्रु होनबाय। नै मोसाया होनबाय आरो, नै आबौ नोंनि उदैयावलाय मा गाबदोंलै आबौ होनबाय। नै आबौ नों दाबो मिथिया, आंनि उदैयाव खांख्राइ दंलै आबौ, बै नोंखौ सालाय खेबनाया बे खांख्राइया आंनि उदैयाव दंफैयो आबौ, रागा जोंदों आबौ, दाबु गुगानानै फैनायनि रागा जोंनानै आंनि उदैयाव हाबना थाफैदों। मोसाया फैबा आंखौल' खोन्था, आं उदैनिफ्राय ओंखारनानै बेखौ आरो अरबावगोन होनना बुंबाय आरोखि बोराया। दाना मोसाया एखेबारे बिराद गिखांनाय मोनबाय, हाब आंखौ सालाय खेबनानै साला गुगाबोदों, आरो बे नों खांख्राइया साला फैबावनानै नोंनि उदैयावसो हाबनानै थाफैदों। औ आबौ नों गोख्रै थांदो, आबौ नों गोख्रै थांदो, नङाब्ला बे ओंखारोब्ला नों दा जारलासो जाबावगोनलै आबौ, जारलासो जाबावगोन ओरै होननानै बुंबाय आरो। दाना मोसाया हाब आबौ बिदिबाथ' नोंखौ जाजानाय नंलालै आबौ, बिदिबाथ' आं खारनांसिगोन आबौ, थादोलै आबौ आं नोंखौ जालालै आबौ, आबै थादो आबौ, थादो आबै ओरै होननानै मोसाया ओरैबायदि खारलांबाय आरोखि। खारै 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 खारनानै हाग्रायाव हाबनानै थाहैबाय मोसा राजाया। दाना खांख्रायाथ' उदैयाव गैया, दाना बै खांख्राया एखेबारे दै सेराव गाबगासिनो दं आरोखि, आंना दाबुआ फारसे गैला, दाबु फारसेल'सै, दा आं बे दाबु फारसेजोंनो आदार जानांगौ, मोसानि थाखायनो आं बिदि जाबाय होननानै खांख्राइ राजाया दाबु मोनसे जानानै थायासै, आरो मोसा राजाया गिनानै खारासै। बेयावसो बोरायनि जिउआ रैखा मोनासैलै रायजोफोर। बिनिफ्राय बोराय बुरैया सान्द्रि खबाइ जिखाय हेबनानै आलो आलो सानैजों थैस' थांस' रायजो जायासैलै रायजोफोर। बेबादि जादों आरो। दा बे सल'बाथा बोराय बोराया खोन्थायो नालाय, आं बेखायनो नंब्लाबो नङाबाबो खोन्थादों। गोरोन्थि जादोंब्ला निमाहालै रायजोफोर, आरो जुदि मोजां मोनोब्ला शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना हो। आं रायजो राजा सानजा सोनाब जानानै आङो खुलुम हरबायलै रायजोफोर, गोजोन्थों।